गिबियावनो विश्वकर्मा फुजानि गोजोन हामग्लायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। नोंथांमोननि गोबाङानो रेशन कार्ड गोदान एप्लाइखौ लानानै कमेन्ट हरदोंमोन, नाथाय एप्लाइ खालामनायनि जेबो गोदान आपडेट गैयैलाय नोंथांमोननो खौरां होनो हानाय जायाखैमोन। नाथाय दिनै मिरु सरकारा रेशन कार्डनि बे मोजां खौरांखौ फोसावनानै होबाय। जायफोर बिथांमोनहा दासिमबो रेशन कार्ड आखायाव गैया, रेशन कार्ड मोननो थाखाय गोनांथि दङ, बिदिब्ला बिथांमोना दानिफ्राय एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। डिजिटेल रेशननि गेजेरजों नोंथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। मिरु सरकारनि गेदेर फोसावनाय हादरनि कौटि कौटि गोरिब नखरनो होनाय जागोन रेशन कार्ड। बेनि थाखाय हादरनि खना खनला थानाय 3,70,000 थामहिनब्ला मिरु सरकारनि कमन सार्भिस सेन्टार गायसननाय जादों। बेनि गेजेरजों हादरनि 23,64,00,000 नखरा मिरु सरकारनि बे आसनियाव जाफुंसारनो हागोन आरो बे सार्भिस सेन्टारनि गेजेरजों गोबां रोखोमनि खाबुफोर मोननो हागोन। नाथाय बे खाबुफोरा हादरनि गोरिब सुबुंफोरनि रेशन कार्डनि थाखायल'सो जागोन। CSCआव थानाय बे सुबिदाफोरखौ फै बिदिब्ला नायदिनि। बैफोर CSCनि गेजेरजों नोंथांमोना गोदानै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नखरनि गासै सोद्रोमाफोरनि खौरांखौ बेनि गेजेरजों मोननो हागोन। सम बायदियै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ दाननाय सोसननाय खामानिफोरखौ बेवहाय खालामनो हागोन। रेशन कार्ड गोमायोब्ला गोदानै एप्लाइ थामहिनबा डुप्लिकेट रेशन कार्डनि थाखाय दिहुननानै लानो हागोन। रेशन कार्डजों बेसेबां सोद्रोमानो रेशन मोननो हादों बेनि खौरांखौ लानो हागोन। रेशन कार्डजों लोगोसे आधार कार्डखौबो लिंक खालामनो हागोन। बेबायदिनो बे कमन सार्भिस सेन्टारनि गेजेरजों गोबां सुबिदाफोर मोननो हागोन। जुदि नोंथाङा दासिमबो रेशन कार्ड मोनाखैब्ला बेफोर सेन्टारसिम थांनानै गोदान कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। सरकारा दा रेशन कार्डनि बानायनायखौ नोंथांमोननो गोरलै खालामनानै होबाय। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।